Hello everyone, welcome back to my Mediyon YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय आङो दा टाइमा कत जाखो 5:54 जाबाय। ओमफ्राय मा होनो आङो दासो बेलासिनि उन्दुनानै सिखारदों, माने आङो उन्दुखायो एभ्रिडे सानजौफुआव। ओमफ्राय दा आङो बेकग्राउन्डआथ' आङो फंबायनि रुमावसो दंफैयो, मा होनो एग्जाम सोलिबाय थादों आंहा कलेजाव। ओमफ्राय न'निफ्राय फैयोबा आङो फुंनि एग्जामखौ लिरफैनो हाख'वा जायो, माने हायो खिन्थु आङो उन्दुनानै सिखारनाया लेट जायो माने। ओमफ्राय मा होनो दा जोंहा खरस लायनांगोन, मैगं थाइगं जानो थाखाय जोंहा जेबो गैया दा, ओमफ्राय बाजार थांनोसै। ओमफ्राय मा होनो नोंथांमोना जोंनि बेंटल बाजारखौ माबायदि नायनो गोसोबा आंनि भिडिअखौ नायनांगोन। मा होनो मा होनबावो मोनानि भिउसफोरखौ नायनो गोसोब्ला दा आङो देलायखौथ' जास्ट सिखारदों, दा दुगैनोसै, बिदिनो फ्रेस जानोसै, बेंटल बाजार थांनोसै, आंनि भिडिअआबो जागायलांनोसै। आंनि भिडिअखौ नायनो स' आं दा देलायखांबाय, दुगैखांबाय, फ्रेस जाबाय, बाजाराव थांनोसै। थ' बिदिबा आंजों लोगोसे लेट्स गो। Wow. दा बाजाराव थांनोसै, मास्क गाननांसिगोन, ओरैबायदि हाद्रि जायो। हाबफै गानोलै लोगोफोर, मास्क गानलाबायबाय आङो। ओमफ्राय थांनोसै मामा बाजाराव, मा मैगं होयो। आयौ सानखौ जा मोजां नुदोंलै, नायलाय जि मोजां नुदों। बै नुहुरनायावनो जोंना बाजारा जा मोजां इमोसन फिल खालामलायनाय बायदि। बाजाराव मैगं लायनो मा लाबोदों? इयाव जनकलिखौ मोनो, जनकिखौ। औ खरन' आं मिथिया, थायदां बावाखै, दाखालि एग्जामनि सिगांसो। मा मैगं लाबोदों बा नालाय जनकिया माबायदि मैगं लाबोलाबायदों। आयौ जोबाखै, 8 थारिखआव जोबो। अबाव थांगोन नोंलाय? नोंनि रुमाव दाखोर सिगांनियावनो आलासि जाहैगोन दा जों दे। दा बेंटल बाजार मोनफैबाय, नै बेयाव बास स्टेन्ड। सोर मिथियाबा बास स्टेन्ड दे इयो बेंटलनि। अबे क'क्राझारनिफ्रायथ' बेंटलसिम डाइरेक्ट गारि मोना, बङाइगाव टु बेंटल फैनोबा बेयावनो ओंखारफैनाय। सोरबा मिथियाबा नैलै न' गोदान लुसोगासिनो। दा जों अबेयाव थांगोन आइसक्रिम लायनोसै? आमुलाव थांनाय मिथियाव थांगोन? बैयाव ना बैयाव? हा बावनो थालाबायो बैयाव। मोनहामोन दे makan saya itu ya. Bilang sama berapa? Ayo अट'आ मिनि बालाला फैलायथारदों। मिनि स्लु फैलायदों अट'आ, नै अप'। हाद्रिया मास्क गानाबा जाया, मास्क खुलिदोंमोन आं। नैलै खोमसि जाजोब्बाय। जों मा मैगं मोनगोन दे? जों आरो गेजेर हाबनोसै लोगोफोर। फुवासेयानो थैयो।
नै ओरैसो मैगं बाजारा फुवासे लानायसै नामा थासुमब्लिखौनो मैगं बाजारा मोनसे बुस्थु नागिरगासिनो जोङो बे बुस्थुखौसो लांनो फैदों माने मैगंबो लांनो फैयाखै आयौलै बोरै बोरै जों दे लकेल नांथ'ला दे एसे लाङो फैबाय जोङो लांनोसैलै जों सानैल' रावबो गैया एकदम बिदा फंबाय सानैल'थार जोंना रुमाव रावबो गैथारा नाला थांनोसै कमप्लिट आं बेखौ होनाय नङा दुमफाव हस्टेलाव दुमि हाय लैथो बावनो बुंबाय जोंजों भिडिअखौ नङा खामानिसो मिस्टार लैथो सिंगार रिसार्च बेयावहाय हायसो दे दे Mama gila kayaknya ibu itu, kan mereka dulu nama, dia siap-siap terus.